गिबियावनो बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिबाय आरो लोगोसे दिनै आंखौहाय अखम लाइभ 24 निउज चेनेलनिफ्राय आंखौ बेबायदि माने फैनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। गिबियावनो आङो जोंनि आसाम सरकार एडुकेशन डिपार्टमेन्टनि मिनिस्टार सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बुंनो थाङोब्ला जों टटेल गासिबो रावनि सायाव असमिया, नेपाली, बर', एसामिस टटेल गासै दा 818 जोङो सेलेक्ट जादों। बिनि गेजेरावहाय आंल' नङा, आंजों लोगोसे गोबां माने गोदान लिरगिरि बिथांमोनाबो नैबे सन्मानखौ जों मोननो हादों। बिनि थाखाय जों आसाम सरकारखौ रोजा रोजा साबायखर थाबाय। बेखौनो बुंनांगोन गिबियाव आं नैबे युवा लेखक सन्माननि सोमोन्दै आं बारा गुवारै मिथियामोन। बिनि उनाव आं जेरै एडभार्टाइजमेन्ट होदोंमोन आङो एप्लाइ खालायदों। एप्लाइ खालायनायाव आंनि गोबां आंनि बोसोनगिरि आरो जोंनि बड' उइमेन राइटार्सनि लिरगिरि बिथांमोननि बिथोन मथेहाय आङो सोंहरलायनानै बिथांमोननि बिथोन लानानै आङो बेनि गेजेरजों आङो अनलाइन एप्लाइ खालायदों। अनलाइन एप्लाइ खालायनानै आं बिजाबखौ हरनाय जादों आरो ओमफ्राय मैया आं दासिमावहाय गासै आङो गांनै बिजाब दिहुनबाय, गांनैबो खन्थाइ बिजाब। गिबिया जाहैबाय मोगथां जिउआव दान्दिसे आरो नैथिया आं आरो अथिरुम। नैबे नैथि बिजाब आं आरो अथिरुमनि थाखायनो आं नैबे मान बिलाइखौ माने दिनै आं मोननो हादों आरो। ओमफ्राय 2022आवहाय आंनि सावरायथाइ बिदां फैगासिनो दं। आंनि टेसिसनि सायावनो माने आं ट्रेन्सलेट खालायनानैहाय बिजाब गांसे दिहुननो सानदों आरो। बड' राइटार्स एकाडेमियावबो नोंथाङा बिबान दं? बड' उइमेन राइटार्स एकाडेमियावहाय आंहाबो बिबान दङ, रां दोनथुमगिरि। बेजों लोगोसे जोंनि गाम्बारि लाइसि ओंखारो बेयावबो सुजुगिरि महरै दासिमबो दं बिबान लानानैहाय। ओमफ्राय फैगोन समफोराव माबायदि साहित्यनि थाखाय बा लिरनाय खामानिखौ आवगायलांगोन होननानै सानो नोंथाङा? लिरनायखौथ' बुंनो थाङोबा आंबो दासो जाखांफुनाय लिरगिरिसो। सोलोंनांगौआथ' जिउ जोबजासिम दङ, बयहाबो सोलोंनांगौआ जोबनो थाङा। दा आंबो सोलोंगासिनो दङ। दाबो फिसा फिसा बुस्थुफोरखौनो सोलोंनानैहाय दिहुननानै आंबो लिरनो नाजायो। बुंनो थाङोब्ला माने बे जोबनो गैयै सम, माने समजोंथ' जों खारफानो हाखाया। थेवबाबो बे बेस्थ'नि गेजेरावबो मावनाय दांनायनि गेजेरावबो माने साख्रि मावनायनि गेजेरावबो आं जा सम मोनो गावनि नाजानायजों गोदोनिफ्रायनो आं लिरबोनो नाजादों एबा दासिमबो आं लिरनो नाजाबाय थायो। एबा आं जेसेबांखिनि आंनि हायो आं बर' थुनलाइयावहाय आंनि हानायखिनि आंनि गियानजों आं कन्ट्रिबिउसनखौ आं होनो सानो आरो। नोंथाङा सासे न'खरनि आइजो, गुबुन फारसेजों नोंथाङा सरकारनिबो मानसि होनजागोन बा सरकारि साख्रि मावो। बे बिथिङाव नोंथाङा माबायदि समखौ बरननानै लिरनाय खामानिखौ मावो? लिरनायाबो जोबोद गोब्राब, बेखौ बुंनांगौआहाय बुंनो थाङोबा मेइनलि आइजोनि थाखाय जोबोद गोब्राब आरो माने नोङो फिसा फिसौ थानानै संसार मावनायजोंहाय लोगोसे माने आइजोनि बाथ्रा बुङोबा माने साख्रि मावनायल' नङा, न'आव थानायफ्राबो गोबां बिबान थायो। बेनि गेजेराव न'खर सामलायनायजों लोगोसे लिरनांगौआबो खस्थ' जायो। हयथ' बिदिनो गोबां लिरगिरि जोंनाव दङ। जोंनि गौथुमनि गेजेरजों जोंनि बर' आइजो लिरगिरि गौथुमनि गेजेरजों बेफोरबायदि मानसिखौ जों बोखांनो नाजादों। बेनि गेजेराव आंखौबो बुंनांगोन, आं सासे माने बिदि स्टेज बर' आइजो लिरगिरि गौथुम गैयामोनब्ला हयथ' आं दिनै बिसिम जौगानो हानाय नङामोन। सम दिहुननाया बेनो जे गावनि बेस्थ'तानि गेजेरजों मोनाबिलिफ्राव जा टाइम मोनो उन्दैफोर उन्दुखांनानै, उन्दैफोर थाबाथ' आरो उन्दै गथ' दं आंहा, उन्दैफोर थाबाथ' आरो नों माबा मोनसे लिरनो थांब्लाबो खाथियाव थानानैहाय नों मालाबा लिरनांगौखौनो बावनानै थाङो। बिथांमोन माने फिसाफोर उन्दुखांनायनि उनाव जा आंनि टाइम मोनो बेफोर टाइमाव आं लिरो। हानायखिनिखौहाय एसे माने आधा घन्टानि गेजेरावबाबो एक घन्टानि गेजेरावबाबो आं लिरनो नाजायो। आरो
लोगोसे फुंफ्राव आरो दसे जा टाइम मोनो आं मावखांनायनि उनाव एबा आंनि सरकारि जेयाव आं साख्रि मावगासिनो दं बेफोरावबो मालाबाफोर आं जुदि जिरायनो मोन्दोंबा माबा मोननै सोदोबफोर मोन्दोंबा आं नुलांदोंबा आंनि माने गोसोआव जाफैदों आं बेफोरखौ लिरनानै दोनो आरो बेखिनियानो